साननै सिरिदा सावथिङा बन्द' खालामथ'दो। अम्बिका नार्जारि इन्डियानि जानानै दाख्लै बावैसो 15 अक्ट'निफ्राय 17 अक्ट'नि गेजेराव चाइनानि हंकंआव जानाय एशियान युथ एथलेटिक्स चेम्पियनशिपआव ब्रन्ज मेडेल लानानै सासे जोंनि अनजाथाव चिरां जिल्लानि गामि सिलबारि बर'बाजार आरो बिजनि जिल्ला माने स्पर्ट्स एसोसिएशननि आन्डारनिफ्राय गेलेहैदों इन्डियानि जानानै बियो दिनै सफैबाय दा जों बेखौ बिजनि स्टेशनाव जोङो गोबां आफादफोरा बिखौ बरायनो थाखाय जोङो बेवहाय ज' जादों बेनिखायनो बिथांनि जे देरहासार जाबोनाया जोंनि थाखाय जोबोद गोग्गाथाव आरो बे गोग्गाथावखौ जोङो बिथांखौ थुलुंगा होनो थाखाय जोंनि गासैबो ओनसोलनि रायजो राजा आरो गेलेनायखौ मोजां मोनग्रा सुबुं बयबो बेहाय जथुमदों बेखायनो बिथांखौ बरायनो थाखाय जोङो अम्बिका नार्जारि बिफा हंला नार्जारि बिमा जावले नार्जारि बियो जोंनि गेजेराव दङ बेखौ जोङो सिनायथि होनायजों लोगोसे बिथांखौ जों बरायनो बेवहाय जथुमदों गिबियावनो जोङो बिजनि जिल्ला स्पर्ट्स एसोसिएशन बिजनि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि जानानै आफादगिरि कुलुजित दास नेहाथारि रतन बसुमतारी आरो एडभाइजार बोसोनगिरि बलराम ब्रह्म आरो एडभाइजार रमिय ब्रह्म एक्स MLA आरो एडभाइजार बिमल बसुमतारी बिथांमोनखौ आरो सासे भाइस प्रेसिडेन्ट उमेश ब्रह्म जयैनो अम्बिका नार्जारि बिनानावखौ बरायनो थाखाय खावलायबाय लोगोसे दंफायो सन्तराम बसुमतारी भाइस प्रेसिडेन्ट आर'नाइ अम्बिका नार्जारि अन्जलि क्लाब सिलबारि बे अन्जलि क्लाब सिलबारिनि जानानै बिथाङा गेलेहैदों चिरां डिस्ट्रिक्टनि जानानै इन्डियायाव बेखायनो अन्जलि क्लाबखौ बरायफैनो थाखाय क्लाबनि आफादगिरि केजें नार्जारिखौ खावलायबाय बेनि उनाव बरायगोन जोंहा सुबाइजार समितिनि सासे MCLA बिथां गुनेश्वर गयारि बिथांखौबो बरायनाय हाबाफारिखौ अम्बिका नार्जारिखौ बरायफैनो थाखाय कमिटि आबसु बिथां आफादगिरि दाउस्रां बसुमतारी आरो नेहाथारि रमन बसुमतारी बिथाङा दंफैयो बिथाङा अम्बिका नार्जारिखौ बरायो दामनानै एसेनो गोदो आनसलिक कमिटि बिजनि डिस्ट्रिक्ट बर' साहित्य सभानि बिथाङा बरायगोन जगजित सिं नार्जारि भाइस प्रेसिडेन्ट लेङाइ आफादगिरि बिथां जगजित सिं नार्जारिया बिजनि जिल्ला बड' साहित्य सभारै एखेसे সম্বৰ্ধনা জ্ঞাপন কৰে এতিয়া বিজনি নগৰ বড়ো সমাজৰ পৰা সম্বৰ্ধনা জ্ঞাপন কৰিব জয় কিষাণ ক্লাব বিজনি জয় কিষাণ ক্লাবৰ মাননীয় কৰ্মকৰ্তা আৰু সম্পাদক বাবলা ভূপেন দাস তেখেতে সম্বৰ্ধনা জ্ঞাপন কৰিব আছে আমাৰ বিজনি ফেৰেংগা ক্লাবৰ মাননীয় সভাপতি আৰু সম্পাদক দানচিৰাং বসুমতাৰী আৰু চৈত্ৰ
সম্বৰ্ধনা জ্ঞাপন কৰিব বিজনী ইনকম পাব্লিকেশ্যনৰ মাননীয়